Godan bosorni गाहाम हामलायनाय बयनिसिमबो बावहरनानै आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै जोंनि गामिनि बैसागु मोसानायखौ नोंथांमोन दिन्थिलांनो नागिरदों नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि गामियाव माबोरै रंजायो ज' लोगोफोर नायलांबाय थानो नोंथांमोना चेनेल गोदानफोरा साबस्क्राइब खालामनानै हो लाइक कमेन्ट खालाम लोगोफोर नायलांबाय थादो नायनि नों लादो भिडिअ खालामग्रोगासिनो हाय होनलायब्रा अ दासो जेव जेव एकदमबारे हाजेव जेव Bwthwrni
फुं